बयनिसिमबो दिनैहाय जोंहा 28 सेप्तेम्बर बर' थुनलाइयाव बेयो मोनसे गोसोखांथाव सान। दिनैनि सानावहायनो बै समाव बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव बर' रावखौ बिजों महरै फोरोंनायाव रमान हांखोखौ लानो थाखाय जोङो सरकारनि खाथियाव दाबि दावा खालामनानै जे आन्दलन खालामदोंमोन। बे आन्दलननि समावहाय दिनैनि सानावहायनो गिबिसिन आन्दलनखारि आमलाराम शिवराम बरपेटा रडनि बिथांमोनहा मुंख्लं जादों आरो बे मुंख्लंखौ गोसोखांनानैनो दिनैहाय बे मुंख्लं सान हिसाबै बर' साहित्य सभाया दिनैनि दिनखौ फालिबोगासिनो दङ। गासैहाय जोंहा 16सा रमान हांखोनि सोमावसारनायाव मुंख्लं जादों। आरोबाव बेनि अनगायैबो जोंहा बर' थुनलाइ आफादाव खामानि मावबोनानै आफादाव थानानै जे मुंख्लं जानाय सानै मुंख्लंफोर दंबावो। गिबियावनो जोंहा बिहुराम बर' सासे गोख्रों गाहाय नेहाथारिमोन बर' थुनलाइ आफादनि। आरोबाव सासे गोख्रों मावथि सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेस्वर ब्रह्म, बिथाङा आफादगिरिमोन। दा बेखौ लादेरनानै 18सा मुंख्लं हिसाबै जों बर' साहित्य सभाया फोसावदों। दा दिनैहाय जोंनि बे बाङाल दबा गामियाव जे जोंहा क'क्राझारनिफ्राय जे आन्दलन खालामनाय समावहाय पुलिसनि गुलियाव जिउ गोमानांनाय बिष्टुराम बसुमतारी होननाय बे बाङाल दबा गामियाव दङमोन। बिथांनि मुङैहाय बेवहाय जोंहा मुंख्लं खाम्फा दङ। दा क'क्राझार जिल्लायाबो गुबुन गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे दिनैनि सानखौ मुंख्लं सान हिसाबै फालिनायाव नैबे बिथांनिनो मुसुखायाव बिथांनिनो खाम्फायाव जोङो फालिनो थाखाय ज'जा खालामदों। आरो बेवहाय जोङो फुंनिफ्रायनो जोङो माखासे हाबाफारि लादों। जेरैहाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारियावनो गिबियावनो बेखौ मान होनानै दिखांनाय जायो। दा बेनिखायनो बे हाबाफारिखौ जोङो गिबियावनो लाग्रोदों। फिरफिला दिखांखांनायनि उनावहाय जोंहा बे माखासे मुंख्लंफोर बिथांमोननि जे सावमु बेवहाय जोङो बिबार बावनाय हाबाफारि लादों। बिबार बावनाय हाबाफारिखौबो जों बावखांबाय। आरो बिनि उनावहाय जिहेथु बेवहाय बिष्टुराम बसुमतारीनि मुंख्लं खाम्फाया दङ। दा बे मुंख्लं खाम्फायावबो जोङो जुनियायै बिथांनि मुङै जोङो बिबार बावदों। आरो बेवहाय बिथांनिनो न'खरनि बियादै बिथांखौ जोङो बावहोनाय जादों। आरो बे गासै 18सा बा रमानाव आरो बै सानै आं दहायसो रायखांनाय सानै जोंनि गेदेमा बिथांमोननि जे खाम्फा बेवहाय जोंनि लेङाइ आफादगिरिया बेवहाय बिबारखौ बावदों। दा बिनि उनावहाय जोंहा बे रमान हांखोनि सोमावसारनायाव लोब्बा थानाय आरो बिथांमोन मुंख्लंफोरनि जे बिहोमा आरो दा जोंहा जोंनि जे बर' साहित्य सभानि हालोद जों मा मा मावबोखो, रमान हांखो लायोमोनब्ला मारै जागौमोन, आरो दा रमान हांखोनि अनगायै जोङो देबनागरि हांखोखौ लानाय जाबाय। आरो बेवहाय जोंहा मा लाब जाखो बा लकसान जाखो बेनि सोमोन्दै जोङो मोनसे सावरायमेल लादों। बे सावरायमेलाव जों आलासि महरै लिंहरदों जोंनिनो जिल्लानि बारग' आफादगिरि बानेस्वर बसुमतारी। आरो दासिम बिथाङा मिरु आफादनि सासे मावफुं सोद्रोमा। आरो बेजों लोगोसेनो जोंहा क'क्राझार कमार्स कलेजनि बिबुंगोरा डक्टर बिपुल बसुमतारी बिथांखौबो जोङो हांख्रायनानै लाबोदों। बेनि अनगायैबो जोङो गोबां गेदेमाफोर हांख्रायनानै लाबोदों। आरो बे गामिनि खाथि खालानि रायजो राजा गावबुराजों लोगोसे गासै रायजो राजा बिथांमोनखौ जोङो हांख्रायनानै लाबोदों। दिनैहाय जोङो बे हाबाफारिखौ जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोङो नाजादों। मिजिं थिदों जोंनि बे जे खुंफुंनो लानाय जे सावरायमेल बेबो गाहामै गाहाम जोबनानै थांगोन। आरो जोङो अरायबो बे मुंख्लं सानखौ गोसोखांबाय थागोन। आरो बिथांमोन मुंख्लंनि जे बावसोमनाय, बिथांमोननि बावसोमनायनि गेजेरजों जे जोङो बर' हारिया गोजौआव दावगालांबाय,
गोबां खस्थ' मस्थ'नि गेजेरजोंबाबो दिनैहाय जोङो बे रावखौ जोङो 8थि हाबाफारियाव थिसननो हाबाय। संबिजितनि 8थि हाबाफारियाव थिसननो हानाय लोगो लोगोनो जोंहा गोबां सुबिदा मोनबाय आरो बेजों बे हांखोजोंनो फरायनानै बे रावजोंनो फरायनानै गोबां माने जोंहा लाइमोनफ्रा दावगानो हाबाय, गियान मोननो हाबाय, सोलोंथाइ लानो हाबाय। दा बे जोंनि जे बे दावगानाय बियो जाहाथे जालांबाय थायो। बेनि थाखायनो जोङो बिथांमोनखौ अराय मान होगोन। बिथांमोननि बावसोमनायनि गेजेरजोंनो जोङो बे जोंनि गोसोनि जे लुबैनाय बेखौ मोनफुंनो हाबाय। बर'आ दावगाबाय होननानै आं सानो। दा जोबथारनायाव आङो बयखौबो खावलायदों जाहाथे जोङो बे मुंख्लंफोरखौ अराय सम गोसोखाङो आरो बिथांमोननि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थायो। आं बेखौनो मिजिं थिनानै आंनि बाथ्राखौ एसेयावनो फोजोबबाय।